खुलुमबाय गिबियावनो पेजे निउस नागिरो नोंथांमोनखौ बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रदीप गयारिया सुपारफास्ट रादाबाव सोनाब बंगनिफ्राय बयलार दाउ लाबोनाय गं 17 गारिखौ हमदों गसाइगाव पुलिसआ अजित कुमार बसुमतारी लिरनाय लाजिनाङा जावैसो सुंद' सल' बिजाबखौ बेखेवबाय। विधान सभा बिसायख'थिनि थाखाय बाक्सा जिल्ला खुंथायनि लाहार फाहार भारतनि भेक्सिन अभियानखौ मुलुगनाङैनो सावरायदों। महाराष्ट्र हारियानायाव दाउफोरखौ बुथारनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आबादारि धरना होनायनि जाहोनाव हारियाना आरो उत्तर प्रदेशनि दिल्लीनि सिमाफोरखौ बन्द लाखिनाय जादों। गुबुन गुबुन बिजिरसालिफोराव रोजा रोजा केसफोरा थाबथानानै दङ। भारतआ गोख्रैनो कर'नानि गुबुन मोनब्रै भेक्सिन मोनबावसिगोन। मदि सोरखारा नेपालनो कर'ना भेक्सिन हरनो बाथ्रा होबाय। धरना होनाय आबादारिफोरा मोनथाम आबाद आयेन बोखांनानै लायागौमानि भेक्सिन थुजानाय नङा बुंदों। सुबुंतन्त्र साननि रिहार्सेलनि थाखाय माखासे लामाफोरखौ सानब्रैनि थाखाय बन्द लाखिनाय जागोन। चीन संगालिया जाहाजखौ इन्ड'नेसियानि कस्ट गार्डआ हमनानै लाखिदों। गोजोन्थों। मोजां रादाब मोननो थाखाय पेजे निउस चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव।